गोदानै प्रभिन्सियेलाइज जानाय फरायसालि आरो खम फरायसाफोर थानाय फरायसालिखौ सरकारा मार्ज खालामनायखौ एबसुआ माब्लाबाबो गनाया। सासेल' फोरोंगिरि थानाय आरो लाथिख' फोरोंगिरि थानाय फरायसालिफोराव थाबैनो बर' फोरोंगिरिफोरखौ थिसननाय जासिगोन। बर' बिजोंनि फरायसालिफोराव बर' बिजोंनि फोरोंगिरिफोरखौ थिसननायनि सरकारा थिरांथा लाबाय। बर' बिजोंनि फरायसालिखौ 10 थाखोनिफ्राय 12 थाखोसिम आपग्रेडेशन खालामनाय जाबाय। बे बाथ्राखौ बुंदों बर'नि माहारियारि आफाद एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। आसाम सरकारा बर' बिजोंखौ बुथारनायनि फाव फान्दायदों होननायखौ लानानै एबसुआ आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रानुज पेगुजों गोख्रैनो सावरायहैदोंमोन आरो बे सावरायनायनि गेजेराव बेरखांनाय माखासे गनायजाथाव बाथ्राफोरखौनो दिपेन बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिदों। साननैसो सिगाङाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मिडियानि गेजेरजों ओरैनो फर्मेलिबो जों बुंबाय थादों सरकारखौ, नाथाय मिडियानि गेजेरजों मोनसे स्ट्रं जोङो अबजेक्सन आरो मोनसे आपिल खालामनाय जादोंमोन, दाबि खालामनाय जादोंमोन जे आसाम सरकारनि माखासे बिफानारि ISDO BOफोरा बर' मिडियाम बुथारनायनि मोनसे कनस्पिरेसि खालामदों आरो बेखौ लानानै आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगु, सोलोंथाइ बिफाननि डाइरेक्टर आरो सिनियर मस्ट सेक्रेटारि गासैबो बे एलिमेन्टारि सेकेन्डारि हायार बिथांमोननि गेजेराव मोनसे हुलुस-थुलुस परिबेस जादों आरो बेखौ लानानै जोंनिसिम लेटार फैदों। जों टेलिफनिक डिसकास खालामदों जे मानो बेबायदि बुंखो, मा जादों एक्सुवेलि जोंनो मिथिहो आरो बेयाव जोङो बुंदों जे प्राय 600नि बारा बर' मिडियाम स्कुला दायो माने सिंगल टिचार आरो 26 खननि बारा बर' मिडियाम स्कुला दिनै माने 0 टिचार। दा बेयाव बिसोरो टिचार टेट एपइन्टमेन्ट होनांगौ खिन्थु होआखै। गुबुन फारसेथिं दिनै जोंनि गोदानै प्रभिन्सियेलाइज जानाय स्कुलखौ मार्ज खालामनो नागिरदों आरो फारसेथिं खम एनरलमेन्ट थानाय स्कुलखौबो मार्ज खालामनो नागिरदों। बेखौ जों बिरोधि खालामदों। टेट एपइन्टमेन्ट होदों खिन्थु बर' मिडियाम बेकग्राउन्डनि नङा, गुबुन मिडियाम बेकग्राउन्डनि टिचार 23 जन टिचारखौ टेट माने एपइन्टमेन्ट होदों आरो बिनि बादै हाइ स्कुलाव रस्टार मेनटेन खालामनानै गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरखौ बर' मिडियामनि हाइ स्कुलाव एपइन्टमेन्ट होदों। दा बे बाथ्राखौ मैया जोङो बिथङै स्पस्तयै रायलायबाय आरो जेसेबां सिंगल माने टिचार थानाय आरो जेराव 0 टिचार थानाय इमिडियेट बेयाव एपइन्टमेन्टनि प्रक्रिया आरम्भ जागोन, बेखौ मैया माने डिसिसन जाबाय आरो जेराव पस्ट क्रिएसन खालामनांगौ बेखौ खालामनाय जागोन। जेराव 0 टिचार बेखौ रेसनेलाइजेसन मिलायनानै गुबुन जेराव टिचार बारा दङ, स्टुडेन्ट खम दङ बेनिफ्राय ट्रान्सफार खालामनाय जागोन आरो बेयाव पस्ट गैयैयाव पस्ट क्रिएसन खालामनाय जागोन। मार्जार जि बाथ्रा दङमोन बे मार्जारखौ 2 बोसोरनि थाखाय स्टप खालामनाय जागोन। सेल्फ बेस्ड स्कुल हिसाबै जेराव जि स्कुल दङ बेनो थागोन आरो जिखिनि प्रभिन्सियेलाइज स्कुल मार्ज खालामनो बुंदों बेनि बेलायावबो जोङो बेखौ स्टे खालामनो थाखाय जों बुंदों आरो बेखौ माखासे स्टाडिनि प्रयोजन दंबावो। 23 जि नन बड' मिडियाम टिचार बेखौ माने बोखांनानै बेयाव बर' मिडियाम टिचार एपइन्टमेन्ट होनायनि थाखाय मैया मोनसे माने डिसकासनाव डिसिसन जाबाय। फारसेथिं रस्टार फ्रि खालामनानै बर' मिडियाम स्कुलाव बर' टिचार एपइन्टमेन्ट होनायनि थाखाय मैया डिसिसन जादों। बिनि अनगायैबो 19/12/2021 आसामनि गिबि मन्थ्रि आरो सोलोंथाइ मन्थ्रिनि प्रेजेन्सआव जि मोनसे 19 दफिया माइनस ड्राफ्ट जादोंमोन आरो बेयाव 6.3 बिटिआर एकर्डनि गेजेरजों कलेज आरो स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जि दफा दङमोन बे कलेजफोरखौ गिबि खेबनि जि प्रभिन्सियेलाइजेसन खालामनायनि थाखाय मैया मोनसे आइननि साजेसन लानायनि गेजेरजों निड बेस आरो सिनियर मस्टखौ माने बिथा खालामनानै कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय मैया बेखौ रायलायनाय जाबाय आरो बिनि अनगायै बर' मिडियामा क्लास 10 सिम दङ बेखौ 12 सिम माने लांनांगौ आरो बिनि थाखाय आसामनि गभर्नरा मोनसे नटिफिकेसन दिहुनगोन आरो आसामाव जेसेबां बर' मिडियाम स्कुल दङ बेखौ 10 निफ्राय 12 सिम आपग्रेडेसन खालामनाय जाबाय आरो बे आपग्रेडेसन खालामनाया जेराव इनफ्रास्ट्राक्चार अलरेडि दंखायो आरो जेराव माने बेयाव साफिसियेन्ट माने बेबायदि केम्पासनि बेबस्था दङ, बेजों लोगोसे टेक्स्ट बुक जोंनो नांगोन। बे टेक्स्ट बुकखौ बर' थुनलाइ आफादा अलरेडि हायार सेकेन्डारि काउन्सिलाव जमा होबाय आरो बिनि उनाव जेराव जेराव पस्ट क्रिएसन खालामनांगौ गोदानै जेराव माने हायार सेकेन्डारि आपग्रेड जागोन बेखौ आपग्रेड खालामनायनि गेजेरजों माने बर' मिडियामनि हायार सेकेन्डारिखौ फैगोन बोसोरनिफ्राय स्टार्ट खालामनांगौ होननानै जोङो स्ट्रंलि जोङो मैया डिमान्ड खालामदों आरो बे खामानिया जासिगोन।
देग्लायनिफ्राय स्टार्ट खालामनो हायोबा मोजांमोन खिन्थु माखासे जिखिनि टेक्सट बुक प्रिन्टिंनि बाथ्रा थाबाय माखासे पोस्ट क्रिएशननि बाथ्रा थाबाय बे मोनसे थाबाय आरो जेराव जेराव हाई स्कुल गैया टि गार्डेनाव गायसननाय बायदि गोदान हाई स्कुल गायसनगोन आरो बेखौ सार्भे खालामनानै मोनसे डाटा होनांगोन दा बेबादिनो माखासे जिखिनि जोंहा मेजर इस्युसफोर दङमोन मैया जोङो जिखिनि रिभिउ मिटिं खालामबाय बेयाव मोजाङै डिसिसन जादों आरो हायारनि सेकेन्डारिनि एलिमेन्टारिनि आलदा आलदा बेखौ माने डिपार्टमेन्टेल डाइरेक्टरफोरखौ दायित्व होनाय जाबाय उननि समाव जाहाथे बर' मिडियामनि स्कुलनि जि जेंना बर' मिडियामाव क्वालिटि इडुकेसन लाबोनायनि जि मोनसे प्रक्रिया बेयो मजबुत जागोन जों बेखौ मिजिंथिदों आरो मैया जथेस्थ' डिबेट जादों आर्गुमेन्ट जादों आरो बे तर्क आरो आर्गुमेन्टनि गेजेरजों सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि रनज पेगु आरो एडभाइजार ननि गपाल महन्त आरो गासै अल डाइरेक्टर्स मैया एग्रि जानो बाध्य जादों आरो 2 घन्टा मैया सावरायनाय जादों खोब प्रस एन्ड कन्स जों मिजिंथिदों जे सरकारा बे बाराव जोंनि जिखिनि स्ट्रं जि अबजेक्सन बा सरकारखौ जोङो जिखिनि नोजोर बोनाय एटेनसन द्र खालामनाय बे माने मेटेरियेलाइज जादों साक्सेसफुल जादों होननानै जों सानो उननि समाव बिनि रिजाल्टखौ जोङो माबायदि एक्सन टेकेनखौ लायो जों बिनि सायाव फल' आप खालामो गोजोन्थों मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालियाव देग्लायनिफ्राय 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो 11आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालिया नोंथांमोननो थाखो 11नि सोलोंथाइ लानो खाबु होदों आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुला फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन गोबां मिन्थिनो थाखाय 600035767723 84866100047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।